खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै आङो दिनैनि नैबे मोगा-मोगि आयदायाव आङो नोंथांमोनखौ बरायबाय। आं बे समाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बोग्रिबारि गामियाव दङ आरो बे बोग्रिबारि गामिनिनो सासे फरायसुलिया धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनिफ्राय फरायनानै 90.86 जौखोन्दो लानानै डिस्टिंसन लानानै बियो पास खालामनो हादों आरो बे फरायसुलिनि मुङानो जाबाय नैबे आंजों लोगोसे थानाय बे फरायसुलिनि मुङानो जाबाय जुमि नार्जारी आरो बेयो गासै 90.86% लानानै बेयो डिस्टिंसन लानो हादों आरो बे बुब्लियावनो आं बिथांखौ फंनैसो सोंथि सोंनो नागिरगोन। थ' जुमि गिबियावनो बड'लेण्ड खौराङाव नोंखौ जों बरायबाय। खुलुमबाय। थ' जुमि जों मोनथिगौ नोङो देग्लायनि 2019 मायथाइनि HLCC आनजादाव 90.86% लानानै डिस्टिंसन लानानै उथ्रिसारनो हादों। थ' दिनैनि नैबे बुब्लियाव माबायदि मोनदों? आं गोजोननाय मोनदों, थेवब्लाबो एसेबां गोजोननाय मोनाखै। आंनो बेनिख्रुइ बांसिन पार्सेन्ट नांबावगौमोन। अब्ला नों बुंबाय मा जेनेबा बेनिख्रुइ पार्सेन्ट नांबावगौमोन, अब्ला बबेयाव नोंहा गोरोन्थि जाखो? नों मा सानदों दिनैनि दिनाव? आं ससियेल आरो साइन्स आयदायाव एसे खम मोनदों, बेनि थाखायनो पार्सेन्टआ एसे खम जादों। थ' बे आयदायाव खम मोननायनि जाहोना मा? नों मा होननानै सानो? बेयाव फोरोंगिरि बिथांमोननि जेबो गोरोन्थि गैया, आंनिबो गोरोन्थि जानो हागौ आरो हांखोफोरनिबो बाथ्रा थाहैयो, बेनिखायनो बेयाव आं आंनि गोरोन्थिखौनो सानो। नोङो देग्लायनि नैबे मेट्रिक आनजादाव 90.86% मोननो हादों। माबे माबे साबजेक्टआव बेसेबां मार्क मोनदों नों खोन्थागोन नामा? आं बड' आयदायाव 95, इंराजियाव 92, सानखान्थि आयदायाव 91, समाज बिगियान आयदायाव 87, बिगियान आयदायाव 89 आरो जौगा सानखान्थि आयदायाव 91 नम्बर मोनो। थ' बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना निस्सय नोंथांमोना खोनाबाय बे जुमि नार्जारीया गासैबो गांफ्रोमबो आयदायावनो लेटार लानानै बियो पास खालामनो हादों। जुमि नोङो आसामनि मादावनो टप 10नि गेजेराव जायगा मोननो थाखाय बेसेबां मार्कस नोंनिया खम जानानै दंमोन? आंनिया 38 नम्बर नांबावगौमोन। थ' बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना खोनादों जुमि नार्जारीया गावनो बुंदों जे अनलि 38 मार्कसल'सो नांबावगौमोन आसामनि टप 10आव बे जायगा मोननो थाखाय। थ'ब्ला गोसोखौ माबोरै मोनदों? नों जुदि टप 10आव जायगा मोननायबा दिनै बेसेबां मोनसे खुसिनि खोथा जागौमोन, नाथाय माबोरै मोनदों नों दिनैनि बे बेलायाव? आं गोजोननाय मोनदों, थेवब्लाबो एसे गोजोननाय मोनबावगौमोन पार्सेन्टआ बुरजा जानाय मोनबा। नोङो माबोरै फरायनाय जे नोङो 90.86% लानानै दिनै नों डिस्टिंसन लानानै पास खालामनो हादों? थ' निस्सय देयर इज सामथिं, माबा मोनसे दङ नोंनि फरायनायाव। जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननो फोरमायगोन नामा नों माबोरै फरायनाय, नोंनि प्रिपेरेसना माबोरैमोन? आं एसेबां टाइम टेबोल फल' खालामामोन, थेवब्लाबो सानखान्थि आरो एडभान्स मेथ्सखौ आं सानफ्रोमबो खालामखायोमोन आरो सानखान्थिनिख्रुइ आं एडभान्स मेथ्सखौ बांसिन खालामदोंमोन मानोना एसे गोरा जायो। बेनिफ्राय गासैबो आयदानि फिन्नायफोरखौ आं आनजादनि अनगायैबो न'आव लिरनायनि हुदा खालामोमोन, अब्लानिया हांखोजों लोगोसे आनजादाव समनिबो आंखाल जाहैया। बेखिनि नोङो 90.86% लानानै पास खालामनो हादों आरो देग्लायनि जिथु 14थि कमल कुमार बान्थायाव नोङो 6थि जायगा आवग्रिनो हादों। थ' नों गोसोखौ माबोरै मोनदों? आं जोबोर मोजां मोनदों आरो आसा खालामो फैगौ बोसोरावबो बेबादिनो जोंनि फरायसालिनि फरायसाफोरा बे बान्थाखौ मोननो हाथों होननानै। दा नोंनि रिजाल्टआ जोबोद मोजां जानानै थांबाय आरो दा सफैलायबाय नोंना मा हायार सेकेन्डारि फरायनाय। थ' हायार सेकेन्डारि फरायनायखौ जेब्ला जों सानहरो नोङो माबे आयदायाव लायगोन, माबे स्ट्रिमाव लाहैगोन? आं साइन्स स्ट्रिमाव लानो सानदों। नों बबे कलेजाव लानो सानदों? पाय'नियार एकाडेमि। पाय'नियार एकाडेमि। थ' पाय'नियार एकाडेमिखौ नों मानो सायख'खो? मानोना आं बे एकाडेमिनि फोरोंगिरिफोरखौ मोजां मोनदों आरो बेयावनो कचिंबो लाखानायखाय बेयावनो लानो सानदों। आसा माब्ला लानाय कचिंखौ?
मार्चआव लादोंमोन। मार्चआव लांदोंमोन। थ' जों मोनथिगौ बरमायाव गंसे गोदानै मोनसे कलेज बेयो एस्टाब्लिश खालामजाबाय, बेनि मुङा जाबाय एम्पायार। थ' बेवहायबो मोजां मोजां फेकाल्टिसफोर दङ होननाय खोनादों। थ' बेनिख्रुइ पायनियारा साबसिन जागोन नामा? आं बेनिख्रुइ पायनियारखौ साबसिन जागोन होनना सानदों, मानोना बेयो दासो गोदान खुलिजेननायखाय एसे गिनाय मोननानै पायनियारावनो थांसिगोन। अके, दा जोङो नों जेनेबा हायार सेकेन्डारि फरायनानै साइन्स फरायखांनायनि उनाव नोङो मा खालामगोन जेनेबा BSc फरायगोन ना बले बेलेग गुबुन माबा बेलेग फरायगोन? आं एन्ट्रेन्स आनजाद होनो सानदों। मानि एन्ट्रेन्स होगोन? निटनिखौ। निटनिखौ होगोन? निटखौ होयोब्ला जेनेबा होखांनायनि उनाव नों मा फरायगोन? आं निटखौ मोजाङै उथ्रिसारनो हायोब्ला डक्टर लाइनाव थांनो सानदों। तुमि 90.83% मोननाया बेसेबां गोब्राबमोन बा बेसेबां सहजमोन? एसेबां गोब्राबबो नङा, फरायोब्ला गासैखौबो हायो। बेनिखायनो आं बुंनो सानोदि फोरोंगिरिनि खोथाफोरखौ मानिनानै मोजाङै फरायब्लानो बेनिख्रुइ बांसिन नम्बर मोननो हायो। थ' दिनैनि बे बेलायाव नोङो नोंनि जिथु साक्सेस जानाय जिथु 90.83% मोननानै डिस्टिंसन मोननानै मोनफ्रोमबो साबजेक्टआव लेटार मोननायनि जिथु मानखौ क्रेडिटखौ नों सोरनो होनो नागिरगोन? आं बेखौ फोरोंगिरि बिथांमोनजों लोगोसे आंनि बिगोमा बिथांमोननो होनो सानो। बेनि उनावहाय जों नोंखौ सोंनो नागिरबायो जे इयुन जोलै, जोंनि जिथु इयुन जोलै जे 2020आव मोनसे HLCC आनजाद जागोन, बेवहाय जायफोरा माने आनजादखौ होगोन, स' बिथांमोना जाहाथे मोजां मार्क लाखिनो हायो। थ' मोजां मार्क लाखिनो हानायनि माबाफोर गुमुर दङ नामा? माबा मोनसे सिक्रेट दङ नामा नोंनि साननायाव? आंनि बादिब्ला फोरोंगिरिनि फोरोंनायखौ मोजाङै बुजिनो नाजानायजों लोगोसे न'आवबो एसे हारसिंनो नाजानोबो नांगौ। बेनिफ्राय फोरोंगिरिफोरनियाव माबाफोर सोंनांगौ थानायखौ सोंनानै लानांगौ आरो लिरनायनि हुदा खालामनांगौ। आं बेखिनिखौनो बुंनो सानो। नोङो ओरैनो खै घन्टा फरायोमोन? आं समखौ एसेबां नायामोन, थेवब्लाबो 8-9 घन्टाखौ फरायोमोन। थ' नोंनि बादिब्ला माबे समा बयनिख्रुइ साबसिन स्टाडि खालामनो? आंनि बादिब्ला फुंनि 8 बाजिसोनिफ्राय 12-1 बाजिसोआव मोजां आरो बेलासेनि 6 बाजिसोनिफ्राय 10-11 रिंगायाव लागै फरायनाया मोजां। आं बेनि अनगायैबो नोंखौ आं सोंथि सोंनो नागिरदों जे जानायनि बेलायाव जेनेबा सासे फरायसा हिसाबै फरायनायनि बेलायाव माबायदि जानाया मोजां? जे बारा जानां खम जानाय बेबायदि खोथा फैयो नङा होमबा? नों माबायदि जायोमोन? आं जानायनि बेलायाव एसेबां जायामोन, बांसिनानो सानसेयाव खननैफोरल' ओंखामफोरखौ जायोमोन। नोंनि साननायाव बै मोनद' साबजेक्टफोरनि मादाव बबे मोनसेया बयनिख्रुइ माने गोरलैसिन होननानै नों सानो आरो बबे मोनसेया जोबोद माने गोब्राबसिन होननानै नों सानो? आंनि बादिब्ला इंलिसखौ एसे गोरलैसिन मोनो आङो, आरो गोब्राबाव नाजायोब्ला हायो ससेलाव, नाथाय एसे लोरबांफोरा मोननो गोब्राब जायो आरो। जे इयुनावहाय जायफोर मेट्रिक आनजाद होगोन, थ' बिथांमोननिसिम नोङो मा मेसेज होनो नागिरदों, मा खौरां होनो नागिरदों? आं बेखौनो बुंनो सानोदि जायफोर फैगौ बोसोराव मेट्रिक आनजाद होगोन बिसोरो गोसो होनानै फराय। दा फरायनायनि जोबोर सम दंबावो। बिसोर गोसो होनानै फरायोब्लानो फोरोंगिरि आरो बिसोरनि बिगोमाफोरनि नाजानायाव बिसोर आंनिख्रुइबो बांसिन नम्बर मोनथों होनना आं आसा खालामो। थ' नोंनि फरायनायनि बेलायाव नोंनि आइ, नोंनि आफामोना बेसेबां नोंखौ हेफाजाब होनो हादोंमोन बा हायाखैमोन, नों मा बुंगोन दिनैनि बे बेलायाव? आं बांसिनानो आइजोंसो थायो, बेनिखायनो आइया आंनि थाखाय खस्थ' खालामदों। नाथाय आंनि आफायाबो गोजानाव थायोब्लाबो आंखौ हानायमानि नांगौ बिजाबफोरखौ लाबोनानै होफैयो। बेनिखायनो आं बिसोर सानैनोबो आंनि बे मोननाय नम्बरखौ होनो सानो।
थ' नों जे 90.83% मोनबाय थ' बे मोननायाव जे टिउसन लालायनो नांगोन नामा बले टिउसन लायालासिनो सासे फरायसाया बेनिख्रुइ बांसिनबो नाम्बार मोननो हायो नामा आंनि बादिब्ला टिउसनखौ हानायमानि साइन्स मेथ्स आयदानिखौ लाथारनांगौ नङाब्ला फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौल' नेबाय थाब्ला जाया गुबुन फरायसालिनिब्लाबो टिउसनखौ लाथारनांगौ आंबो बेबादिनो खालामदोंमोन जायनि थाखाय आं दिनै बेसेबां नम्बरखौ मोननो हादों थ' जों मोनथिगौ आथिखालाव मोनसे बर'नि गेजेराव मोनसे खोथा जोंना सोलिबाय दङ बे जाबाय बर'नि गेजेराव IPS IAS IFS बेबायदि माने UPSC आनजाद होग्राया जोबोद खम होननानै बुंदों आरो उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोराबो जोबोद खम होनना बुंदों थ' बेनि बेलायाव नोङो उनावहाय IPS UPSC आनजादखौ होनानै IAS अफिसार जानायनि माबा मोनसे मिजिं दङ नामा आं दा बेखौ सानथ'वाखैमोन नाथाय इयुनाव आं सम मोनोब्ला आरो खाबु मोनोब्ला नाजागोन बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन आंजों लोगोसे दङ जुमि नार्जारिनि बिमा दिबालि नार्जारि बिथाङा जोंजों लोगोसे दङ आरो बे बुब्लियाव जों बिथांनिफ्राय खायसे खोथाखौ जोङो मोनथिनो नाजागोन स' नार्जारि बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौराङाव साबायखरजों बरायबाय खुलुमबाय थ' दिनैनि नैबे बुब्लियाव नोंथांनि फिसाजो जुमि नार्जारिया 90.83% लानानै डिस्टिंसन लानानै गांफ्रोमबो साबजेक्टआव लेटार लानानै जे पास खालामनो हादों नैबे बुब्लियाव नोंथाङा नोंथांनि गोसोखौ माबायदि मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोबाव बेनिख्रुइ बांसिन नाम्बार मोनबावनायमोनब्ला जों बेसे गोजोनगौमोन बेखिनिखौनो गोजोननाय बायदि मोनबाय माथो खालामबावनो होननाय जाबाय थ' नोंथांनि जिथु फिसाजो जुमि नार्जारि बिथाङा जे 90.83% मोनबाय आरो गासैबो साबजेक्टआवनो बे लेटार लानानै डिस्टिंसन लानानै पास खालामनो हादों थ' बेवहाय निस्सय नोंथांनिबो मोनसे नाजानाय दङ नोंथाङा नोंथांनि फिसाजोखौ बेसेबां माने हेफाजाब होनो हादोंमोन फरायनायनि बेलायाव जोङो बिफाया गुबुनाव थायो नालाय आंनो जथेस्थ' जुमि नार्जारिखौ जोथोन लादो फराय सानफ्रोमबो फराय आरो माने फरायो माने गेप्स गैया आरो ओरै फरायनाय माने फरायबायानो थायो बिजाबा बिजों लोगोसे थाबायानो थाखायो नोंथाङा माब्लाबा बेबायदि खालामोमोन जे जुमि नार्जारिया जेनेबा हराव फरायबाय जे हराव फरायनायाव नोंथाङाबो बेबायदिनो थाफायो नामा आं ओरै थाफाया जों सासे एसे जानखार माने जों बिसिना गुबुन बिसिनायाव थायो माने बि फरायखायो माब्लाबा 1टा 1:30 2टा माने फरायो आरो आं गिखांनाय मोनो माब्लाबा हार्डलि ओरै फरायबाय थाबा हर 3टा 2टायालागै फरायबाय थाब्ला मा जागोन सानो ओमफ्राय होनो आङो स्कुला आनजादासो जोब्बाय बेनिफ्राय थेवब्लाबो बुंबाय थायो आरो दे फराय सानावबो जथेस्थ' सम दंखायो सोरांबाय खात्तायाव सिखारबाय आरो फरायबाय बे फरायनायानोसै आरो माने जे जुमि नार्जारिया जे अल आसाम टप 10 मोननो थाखाय 38 मार्क्स नांबावगौमोन थ' बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन मोनासै नालाय थेवबो दा दथि मोनबाय आरो सायाव थांबावनो हायोमोनबालाय बेसे गोजोननाय मोनगौमोन बेनि उनाव जे नोंथाङा जुमि नार्जारिनि एज ए बिमा हिसाबै नोंथाङा मा बुंगोन बै जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोनखौ मा बुंगोन बिथांमोनाबोथ' जेनेबा 2020आव मोनसे मेट्रिक आनजाद जागोन बे मेट्रिक आनजादाव जायफोरा फिसाजो फिसाज्लाफोरखौ मेट्रिक आनजाद होहोगोन थ' बे बेलायाव नोंथाङा जे जुमि नार्जारिनि सासे साक्सेसफुल केन्डिडेटनि सासे बिमा हिसाबै नोंथाङा बिथांमोननो मा मेसेज होनो नागिरगोन आं सानदों उननि फरायसाफोरनो आंनिख्रुइ बांसिन नाजानानै फिसाखौ बिखा गेजेराव बोथाबनानै बा लेखा फराजों गथ'खौ लोब्बा लाखिहोनानै बांसिन फोरोंनो हाबा बै टप 10आव जुमि नार्जारिनिख्रुइ एसे सिगाङाव लानो हायोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो ओंखायनो आं बै दा उननि फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ मोजाङै नाजाथाबनानै गथ'खौ फोरोंनो हाथों होननानै आं सानो थ' नोंथांनि बायदिब्ला सासे फरायसाया बांसिन नम्बर लाखिनो हानायनि मोनसे गुमुरा मा बेफोरो फोरोंगिरिजों लोगोसे गथ'बो नाजानांगोन बिफा बिमायाबो नाजाथोंसै बिनि सायावनो सोनारसिगोन आंनि बायदिब्ला
इयुनाव नोंथांनि फिसाजो जुमि नार्जारिखौ नोंथाङा मा जाजानो लुगैयो? जों सानदों दा ओरै आर्ट्सआव होआलाफानो आर्ट्सआव फरायहोआलाफानो साइन्स डिपार्टमेन्टखौनो फरायथो होननानै जों उन्दैनिफ्रायनो सिलेक्ट खालामखायो। ओंखायनो नायनोसै हाई सेकेन्डारि बा बेखौ बोरै आनजादाव उथ्रिनो हायो बिनिफ्राय फैनोसै मार्कआव, ओमफ्राय आरो माबायाव फैनोसै एन्ट्रेन्सआव बबेयाव बोरै जायो बेखौ नाजाथारनो होनो सानदों आरो। जुमि नार्जारि बिथांखौ जों साबायखर जासिबाय जोंनि बड'लेण्ड खौरांफोरनिफ्राय आरो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननो आं फोरमायबावनो लुगैयो जों बे समाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर बोग्रिबारि गामियाव दङ आरो बे गामिनि सासे फरायसुलि जुमि नार्जारि जाय धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव फरायनानै 90.83% लानानै बे डिस्टिंसन लानानै गांफ्रोमबो आयदायाव लेटार लानानै बेयो पास खालामनो हादों आरो जोबोद मोनसे गोग्गाथाव खोथा। बेनिखायनो जों जोंनि बड'लेण्ड खौरांफोरनिफ्राय जों साबायखर जासिबाय बिथांखौ आरो लोगोसे जोंजों लोगोसे थाफानाय बिथांनि बिमा बिथां नार्जारिखौबो जों साबायखर जासिनानै दिनैनि जों मोगामोगि आयदाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। केमेरा पार्सन सनान्त बर'जों आं बिदाय लाबाय, रमेन बर'।